थारैनो आंखौ मोनथाया एथ'ग्राब मोजां मोनो। साला आं मबाइलखौ लानो बादोंमोन, नाथाय दा मानसियानो बोरैबा जाथारबाय नालाय आंनि पियाराव, बेनिखायनो मा खालामगोन मा खालामा लागारगारबाय आं। खिन्थु आं गोसोथोआ आरोना 40 बोसोरनि उनाव मा जायो आं बेखौथ' मोनथिया। हे मबाइल गोदान? सोरनि मबाइल गोदान बेलाय गायदे? माबा आयै, आं मा होनना बुंबावनो, अबाव मोनमारदों नोङो गायदे हा मबाइलखौ? बेबो गोदानसोबाव। माबा आयै, सासे सेंग्राया होदों आंनो। मा? सोर सेंग्रा बेलाय? नोङो मैया मादै लानाव थांनाया सेंग्रासो लोगो हमनो थांदोंमोन माने? माने नोंनियाबो मोजां मोननाय दङ? हा मोजां मोनखुमानाय दङ? हाबा हरनो नागिरबा सोरबा नायनो फैबा हले थाङा थाङा बुंबाय थायो। आयै नों गोरोन्थि बुजिदों। आं दा नोंनो मा होनना बुजायबावनो आयै? माबालै, बै अम्बिकिनि गोसोथोनाया, बै मोन्थाय होननायालै, आं खिन्थादोंमोन माथो। बे सेंग्रायासो होदों आंनो, मानोना बे सेंग्राया आंखौसो मोजां मोनो। गायदे, नों रावनिबो मोजां मोननाय सेना लानाङा, मिथिगौ ना? अम्बिकियासो मोजां मोनोबा नोंलाय मानो आरो बे सेंग्रानिफ्राय मबाइल लादों? मा होनना बुजायबावनो आं रोंला दा। मा होनो, बे सेंग्राया फार्स्ट टाइमावनो जेनेबा सासे सेंग्रायालै एसे मिस्टेक खालामदोंलै बिनि लोगोआनो। जेनेबा अम्बिकिया मोन्थायनि नाम्बारखौ बिना लादोंमोन ना, ओमफ्राय माने बै मोन्थायनि लोगो फैफानाय सेंग्रानाव बिदोंमोन बियो नाम्बारखौ, ओमफ्राय सेंग्रानाव, ओमफ्राय मोन्थाया सोंबाय सोर सासेया बिदों होननानै, ओमफ्रायथ' सेंग्राया आंखौसो होनना खिन्थाना होबायलै, जेनेबा आंखौसो अम्बिकि होनना खिन्थाना होबाय। ओमफ्राय दा मोन्थाया आंखौ होननानै अम्बिकिजों रायज्लायबाय थाबाय, मोजां मोनलायबाय। ओमफ्रायथ' सानसेखालि लोगो हमहैबाय, ओमफ्राय दा सेंग्राया आंखौसो अम्बिकि सानबाय थाबाय मोन्थाया। ओमफ्राय उनाव मोनथिबाय जे आं नङा, अम्बिकिया गुबुनसो। ओमफ्राय दा सेंग्राया आंखौ होनना, जेनेबा आंखौ होननासो रायज्लायबाय दंमोन, दा आंखौसो गोसोथोयो बियो, बिराद गोसोथोयोनो। अम्बिकिखौथ' बिनो नांखाला। ओमफ्राय दा जेनेबा बिसोर सानैबोथ' रायज्लायखाला देनाय, ब्रेकआप जाखाबाय। मानो होनबा बे सेंग्रायाथ' अम्बिकिखौ मोजां मोनखाया, फसायाखैनो। जेनेबा आंखौ होननासो रायज्लायखादोंमोन नङा होमबा? ओमफ्राय दा आंखौ नांथारगौनो सेंग्रानो। आं होनदों आंनो नाङा, नोंखौ अम्बिकियासो मोजां मोनो होननानै। ओमफ्राय दा बियो अम्बिकिखौथ' मोजां मोनखाया नालाय, आंखौसो मोजां मोनो। बिनिखायनो दा बुंबाबो बुजि मोना, ओमफ्राय आंनो मबाइलखौ होलांबाय आरो ना, आंनि मबाइला गाज्रि जानो होनायखाय। आरो मानेकि आंजों रायज्लायगोन आरो बियो सम सम। आं होनखादों, आं खिन्थु गोसोथोआ नोंखौ। आरो आं बुंखादों, आङो हाबा जाबाबो 40 बोसोरनि उनावसो हाबा जागोन, आरो आं बादुलि होनना बुंखादों। आं खिन्थु बारा खामानि मावा होनना बुंखादों। थेवब्लाबो थारमानेकि आंखौ नांथारगौनो, 40 बोसोरसिम नेगोनो आयो आंखौ। ओरैबायदि फाग्ला बायदि मोजां मोनो। ओमफ्राय मबाइलखौबो गोदानसो बायब्रबना होबावदो आंनाव। हाबाब, आंलाय अम्बिकिनि गोसोथोनायखौलाय मानो सेगोन दे आयै? नोंबोदि आंखौ मा बुङो, मा सानो? दा बे सेंग्रा अम्बिकिखौ नांखाया, अम्बिकियासो फाग्लि बायदि गोसोथोयोमोन। दा बै बिनि लोगो सासे दङलै, लोगो सासे फैफादोंमोन। थारमानेकि अम्बिकिया लोगोनियावसो बिदोंमोन, थारमाने लोगोखौ लिंहरनानै, बे मोन्थायनि लोगोनियाव। ओमफ्राय मोन्थायनि लोगोआ थगायबाय, आंखौसो बिदों होननानै। आंहा बिथिंजाय उनथिं मोखां जानानै थादों लाजिनानै। ओमफ्राय दा बे सेंग्रायानो आरो होमबा नोंखौसो मोजां मोनमारो आरो ना? हा, नोंखौ एसेबां मोजां मोनोबालाय होमबालाय मोजां मोनो आरो नोंबो गायदे। एथ'ग्राब जुदि थार गोसोजों मोजां मोनमारोबा नोंबो मोजां मोननो हागोन आरो। नोंहाबोथ' हाबा जानो बैसो जाखाबाय, नङाबा नोङो बेजोंनो थांखादो, मागोफोराव हरखानोसै दे। हामाखौथ' 40 बोसोरसिम नेबावनांगौ नोंहाय, बुरैलांगोन माथो। आंहालाय आयै, आं दानो हाबा जाया, आरो मा मिथिगौना आयै? अम्बिकिया गाज्रि मोनगोन। आं जुदि दा बायसायाव बिजों हाबा जाना थाङोबा अम्बिकिया आंखौ हामा मोनगोन, गाज्रि मोनगोन, बिराद दुखु मोनगोन आयै। आं बिनि गोसोखौ सिफायनो हानाय नङा। गोसो सिफायनाय माने दा अम्बिकिखौथ' नांनायानो थाङाबा, मिस्टेकसो जाखादोंबा। माथो मा होनो, थांदो, सेंग्राया मोजांबालाय, धोनिबो खोमा, मबाइल बायब्रबलायना होदों नोंनो। आं हाबा जानो गोसो गैया रावजोंबो। दे होमबा तिल्लु, पुर्निमा थांसै आङो, नोंसोरो मोजाङै थाबानो जाबाय। आरो खोजानाया तिल्लु, बेफोरबायदि दिहुननानै नायबाय थानाङा, खोजानाजोंनो रायज्लायबाय थानाङा, नों मिथिगौ ना? खोजानाखौनो नायबाय थानाङा नोङो। खामानिबो माव, सगोफोरावबो थां, गामिफोरावबो ओंखार। मानो खोजानाजोंनो थाबाय थायो नोङो? आरो खोजानाया बेफोरबायदि दिहुनना दोनबाय थानाङा, मिथिगौ ना? आंदि दा खोजानाखौनो नायनो अहाया आब'। मा माने आं खुसिखौनो दाबो माने आं माबानो हायाखै, सहायनो हायाखै। बेनिखायनो खोजानाखौनो नायबाय थायो आङो दाबो। माने खोजानाजों थानानै, खोजानाजों रायज्लायनानै बिराद मोजां मोनो, सान्थि मोनो आङो। बिदि नङा तिल्लु, मिथिगौ ना?
आरो नों मानसिया न' सिङावनो थाबाय थाबा बोरैबा जानांगोन मानसिया ओंखारग्राबो जादों ओइ खोजाना थानायनि उनावलाय मालै बेरायनो थाङाबाबो जायोलै आब' खोजानायानो दंथारो आंनि खोजाना हाय राम बेसेदि अनो आङो आब' ओइ आब' नोंनो माथो खोजाना नांगौमोनलै र' आं नोंनो गरसे हरनि गरसे इल्लु गरसे नङा एसे बुरजायैनो हर मोनथिगौ ना मा गरसे बिलाय सोरथा नों पुर्निमा नों जेबो मोनथिया नों जेबो बुंनाङा आब'नि थाखायसो आं खोजानाखौ होनो नागिरदोंलै नङाबा रावनोबो होखायामोन मोनथिगौ ना आब'नोदि गरसे होनो नागिरदों बेखौनो रंजा र' आब' आंनि मनायाव गरसे दंखायो द' नों बे गरसेखौनो लांनानै फाननानै जाहैदो खरसा गरसेयावनो 50,000सो मोनखागोन खोमा बारासो मोननो हानाय 80,000सो मोनखागोन एमा न' जनखा टिल्लु नोंनि लबा बारायबाय नामा नोंखौ नुगासिनो आङो मानसियानो सोलायलांबाय खोजानाखौ मोननाय लोगो लोगोनो लबानो बाराद्राय जाबाय एसेबांबो लबिया जानाङा मोनथिगौ ना टिल्लु लबिया मा लबिया आब' आंखौ लबिया होनना बुंनाङा नोंसोरो मोनथिगौ ना आब' आं लबिया नङा लबिया मोनबा आं नोंनो बे गरसे खोजानाखौ होनायानो नङामोन आं नोंसोरना इसेबो खोजानाखौनो हरनाय नङामोन दादि नोंनो गरसे होनो ओंखारदों आङो बेखौनो रंजा नंमारगौबो दे बाजै बे टिल्लुआ ना लबानो बारायबाय टिल्लु बाजैनो खोजानाया हर गरसेल' नङा खमसे खम 30थाफोरसो हर फाग्ला जादों फाग्ला आं फाग्ला जायाखै मोनथिगौ ना गरनैखौनो हरनो हाया आङो आरो 30ता 20ता हरनो आङो पुर्निमा नों माथा गरम जाबाय नामा बे खोजानाया आंनिसो रावनिबो नङा नों मानसिया मा जालांखौ एसेबांबो लबिया जानाङा मानसिया खोजानाखौ मोननानै मानो बेफोरबायदि जालांखौ आं गिबायसो नोंखौ थाथो दे पुर्निमा नाङा दे लाथो दे जेबो नङा बेनो लाथोंसै मा नांलाबालाय थार ओइ जेबो नङा दे नांलाबालाय माथो बुंबावनो आरो जासिनावबो जुदि लानो रोङाबा आंनि जायगायाव गुबुन जानाय मोनबाथ' नोंनो हरनायानो नङामोन थेवब्लाबो दि आं नोंनो जासिबावदों नों बेखौबो लांबावा था होमबालाय नाङाबालाय थांसै आंहा टिल्लुआ मानसिया मा फाग्ला जामारबाय नामा खोजानाखौ मोननानै मा आंनो गरसे जासिदों आं आंनि भागोखौ बिनो होलांखादोंमोनानो बेसेदि बुरजा होलांखादोंमोन आङो गरनैसो हरबाबो जेबो नङा मा बिलाय गरसे मा बुंबावनो आरो बाजै मानसियानो बोरैबा माथा गरमबायसो जालांबाय खोजानाखौ मोनियावबो बिदिमोन खामानिखौनो मावनो नागिरा हाजिरा खामलाखौनो मावनो नागिरा नोंनि फंबाया आंसो मावनो थांनांगौ बाथुलाथार मानसियानो माबा फैसा गैयाबाबो बोरैबा जायो फाग्ला रखम दा नै खोजानाखौ मोननायनि उनावबो बोरैबा माथा गरमबायसो जाबाय आं हमनोनो मोनलालै बाजै मा खालामबावनो आं टिल्लुखौ जेरावबो थांलाबो सबावबो थांला खोजानाखौनो नायबाय थायो खोजानाजोंनो थाबाय थायो आं मा खालामबावनो माथो बुंबावनो आरो पुर्निमा दे होमबा आङो थांसै बाजै नोङो गाज्रि मोननाङा दे आं हरगोन दे सानसे नङा सानसे आंनो हरगोन नों गाज्रि मोननाङा नोंनि भागोखौ आं नोंनो हरजोबगोन बाजै दे माथो खालामबावनो आरो लाथोंसै दे गावगायानो नांला दे आंनो पुर्निमा मानो नाङा जानो बाजै बे खोजानानि मोन्थाय नोंहाबो दङना नोंनि भागोखौ नोंनो हरखागोन आं सानसे नङा सानसेबाबो हरखागोन दा हराबाबो मानसिखौ एसे मोजां जानो होनि रं मानसियानो मोजां जाला माथो बुंबावनो आरो पुर्निमा दे होमबा थाथ' आंहाबो गोबाव जाबाय दे होमबालाय बाजै गाज्रि मोननाङा आरो दे मोनाखै आं गाज्रि मात्र एसे टेनसनसो जादों आङो मानसियानो मानो बेफोरबायदि जालांखौ बियो माने बाराद्राय लबिया जालांबाय मानसियानो औ मोनथाय मालाय नै आंनि सिगांथिंजाय मालाय जरासे थांबाय आंहाबो नोंजों बेफोरबायदि बिराद थांनो गोसो पार्कफोराव बेरायनो थांनो जरा नाथाय नोङो आंखौ मानो मोजां मोना दे बयखौबो जरा नुयो आंल' बे जरा हारसिं आंनि जिउआव बेसे दुखु सहायनांबाय आङो बेसे दुखु सहायनांबाय दिनै मानोबा अनसायखौसो गोसोखांदों आङो गथ'खौ माबा जाखो अबावबा गोमाखो बे अनसायाबो अनसाय माने दुखुजोंनो दिन थांसिगोन आंहा भगबानफोराबो आंखौल' दुखु होयो बाल अम्बिके नों बेयावसो दंफैयो आं नोंखौ न'सिम नागिरहैदोंमोन मा खालामफैदों नों बेयाव हारसिंनो दङ ओरैनो जनानै अम्बिके थु जोंहानाव ओंखाम जानो जोंहा दिनै बेदर लाबोदों अमा बेदर थौ अमा बेदर र' दसे उनाव थांगोन अम्बिकेनो मोन्थाया आंनो मबाइल होदों होननानै खिन्थाया र' नङाबा गाज्रि मोनगोन
मबाइलखौबो आंबो लानो होना लायाखैना आं लानो नागिराखैमोन इमान ब्रा ब्रा होनांदों नालाय बेनिखायनो लानो गोनां जादों आङो गायदे नोंनो मोन्थाया फन हरदों नामा आं दा मा होनना खिन्थानो मोन्थायाथ' आंनो दहाय फन हरदोंमोनलै आं दा मा होनना खिन्थानो गाज्रिसो मोनगोन ना मायोबा खिन्थाबा हराखै होननानै बुंना होनसै दे ओहो हराखै आंनो फन बिनि फनखौ ना हरबाबो रिसिभ खालामनाङा नोङो गायदे बियो मोजां मानसि नंखाया मोजां मानसि मोनबा बियो आंखौ लागौमोन नुवाखै आंखौ माबायदि खालामना गालांखौ बियो बे मोजां मानसि नंखाया बे मोन्थाया रायज्लायखायालै आङो अम्बिकी मानो रायज्लायो दे बेजोंलाय दा बायसेयाव जुदि नोंनो बियो फन हरोबा नोङो रायज्लायगोन नामा गायदे रायज्लायथारनाङा दे रायज्लाया मालाबाफोर जुदि हरबाय बायोबालाय ओरैनो रिसिभ खालामनायगोन मानो होनबा मायबाफोर खामानि थानोबो हानाय ना जेनेबा नोंजों मा खामानि थागोन दे बिनिया जेबो खामानि गैया गायदे नों बियो गोसथोनो नागिरबाबो गोसथो नङा दे मोजां नङा बे मोन्थाया थेवब्लाबो मोजां नङाबाबो आं बेखौ लागौमोन दा बियो मोजाङानो नंखायाबा मानसियानो मोजां मानसि मोजां गोसोनि मानसि जानाय मोनबा बियो आंखौ लागौमोन ना नङा होमबा गायदे मोनथिला दे आरो अम्बिकी आं मा होनना बुंबावनो दा मानसियाबो दा नोंखौ गोसोआ जाहैबायना बिनिखायनो लायासै खोमा नोंखौ लाथारासै आरो ना माने हाजार नोङो ब्रा ब्रा खालामबाबो बादो बेफोरखौ थुदो जोंहा अमा बेदरजों ओंखाम जाहैनोसै बारा टेनसन खालामबाय थाना नोङो अम्बिकी मिथिगौ ना नोंनो बिनिफ्राय साबसिन आं सेंग्रा नागिरना होगोन नों टेनसन खालामनाङा बे गायदे थानायाव गायदे गुन्दी साला नोंनिया मतलब दङ थारमाने कि गोसथोनो हा आं मिथिदों नोंनि मतलबखौ गुन्दी थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय दे सरि दे आं गोलावै लाबोनो सानदोंमोन नाथाय अकस्मात आलासि फैना होनानै आङो भिडिअखौ गोलाव बानायनो हायासै नायनोसै गाबोनो सोलाबोबा गोलावै लाबोनोसै ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबालाय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव दे लोगोफोर लोगोसे बै सेकेन्ड चेनेलनि भिडिअखौबो नायबायना नायाखै पार्ट 3 हगारबाय नायदो आरो ना लोगोफोर नायनानै ओमफ्राय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ